खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोखाङाव गुफुर दागो एबा बगास्रोमफोरखौ बोखारनो थाखाय माखासे नखरारि राहाफोरनि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। बिगुराव गोबां रोखोमनि जेंना जानो हागौ, जायनि गेजेराव मोनसेया जादों गुफुर दागो एबा बगास्रोमनि जेंना। माखासे राहाफोरा नोंथांखौ बेफोरनिफ्राय उदां खालामनायाव मदद होनो हागौ। गोबां जाहोननि थाखाय बिगुराव गुफुर दागो नुजानो हागौ। माब्लाबा बिगुरा जोबोद गोरान जायोब्ला गुफुर नुजायो आरो माब्लाबा बिगुरा बांद्राय एक्सफलिएट जायोब्ला जायो। बे जेंनाखौ सरासनस्रायै नांगौ रोखोम हाइड्रेशननि गेजेरजों सुस्रांनो हायो, थामहिनबा बिगुरखौ मोजाङै मयस्चराइज खालामनानै दोननानै। बेनि अनगायैबो माखासे नखरारि राहा दं जाय बिगुरखौ नांगौ जानाय आदार होयो आरो बे जेंनानिफ्राय उदां जानायाव मदद खालामो। फै बेफोर राहाफोरा मा आरो मोखाङाव थानाय बे गुफुर दागोफोरनिफ्राय माबोरै रैखा मोननो हायो बेनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबियावनो दङ नारेंखल थाव। नारेंखल थावखौ फांगासजों जुजिनो थाखाय मोजां होनना गनायनाय जायो आरो बेयो जोबोद गोरान बिगुरखौ मयस्चराइज खालामनायनि थाखायबो मोजां जायो। नोंथाङा बेखौ थोंजोङै नोंथांनि मोखाङाव बाहायनो हागोन। नैथियाव दङ मुदुमफुल एबा मैथ्रु। मुदुमफुला बिगुरनि थाखाय गोबां मुलाम्फा होयो, जायनि गेजेराव मोनसेया जाबाय गुफुर दागोफोरखौ बोखारनाय। बेनि बाहायनायनि थाखाय नोंथाङा थोंजोङै गावनि मोखाङाव मुदुमफुलखौ फुननो हायो। बेनि अनगायैबो बेनि रोसि लोंनायाबो मुलाम्फा गोनां जानो हागौ। थामथियाव दङ तुलसि। लेबुनि रोसियाव तुलसि बिलाइखौ उननानै गलायना फुननानै लायोब्ला नोंथांनि थाखाय मुलाम्फा जानो हागौ। बेयो मोखांनि गुफुर दागोफोरखौ मोजाङै बोखारो। ब्रैथियाव दङ हालदै। हालदैया गोबां गुनजों बुंफबनाय आरो बेनि मुलिनि गुनफोरा बिगुरनि बायदि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोबां गोहोम गोनां फोरमान जादों। जेराव जेराव गुफुर दागो जादों बेयाव बेसरनि थावजों हालदै गलायनानै 10-15 मिनिटसो फुननानै सुनानै ला। माखासे साननि थाखाय नेमबादियै बाहायनाया जेंनाखौ फोजोबनायाव मदद होगोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।